माने सिगां एक्चुअली न' सिङावमोन नालाय तो आउटलेटखौ आं दा बाहेराव लाबोबाय दा कास्टमारनि माने सुबिदानि थाखाय गसाइगाव मेइन बाजार टाउन कमिटि बिल्डिंआव फार्स्ट फ्लोराव डाइरेक्ट मेइन बाजारावनो लकेशनाबो मोजां जागोन दा बयनि थाखायबो न' सिङाव एसे प्रब्लेम जाखायो नालाय आउटलेटा बेयाव लाबोबाय तो गासिबो स्टकफोरा दा थाखागोन गासिबो जिनिसफोरखौ मोनजोबगोन पाटनि दखना इन्दि मुगा आरो पटमिनियाथ' थाखाबाय प्रिमियाम क्वालिटी कटननि गासिबो माने मोनगोन गासिबो हलसेलबो मोनगोन रिटेलबो मोनगोन गासिबो मोनजोबगोन बेयाव आरो माने स्टकफोरा सिगां न' सिङाव नालाय थाखाया जिनिसफोरा न' सिङाव सोर फैगोन सोर फैया बिदिबो खोथाफोर थायो नालाय खिन्थु बेयाव माने अलवेज स्टकफोरा थाखागोन आरो अलवेज एनि टाइम आरो गासिबो जिनिसफोरखौ एभेलेबल जों बानायगोन खालामगोन कास्टमारनि डिमान्डनि हिसाबाव दा नोंथाङा लफायनि अनार जानानै लफायाव मा डिजाइन गोदान ओंखारदों गोदान डिजाइन माने बे मोनसे पइन्ट एक्चुअली जोंना डिजाइनफोरा बिराद डुप्लिकेट जायो थाब तो ओंखायनो आउटलेटखौ बाहेराव ओंखायनो आं लाबोनाय जादों आरोखि माने अनलाइनाव हगारोबा जोंहा बिराद थाब डुप्लिकेट जायो जों जुदि गांसे सेट हराव ओंखारोबा मालाय बाहेरानिफ्राय हारसाफोरनिफ्राय हाजार पिस माने हाबखायो आरोखि बाजाराव ओंखारखायो बे बिराद प्रब्लेमाव दङ जों बिबार लफाय FNF बयबो डुप्लिकेटनि थाखाय जोंना बिजनेसा बिराद प्रब्लेम जादों दा तो ओंखायनो माने जोंनाव बेयाव गोदान डिजाइन मोनसे बिराद खस्थ' खालामनानै जों मोनसे डिजाइन दिहुनखायो कालार कम्बिनेसन मिलायखायो लकाल हरावनो डुप्लिकेट बे मोनसे बिराद गिदिर फेक्टराव जों गोलैनानै दङ ब्रेन्डफोरा तो ओंखायनो माने आनकमन माखासे डिजाइन क्रिएटिभिटी माखासे थायो नालाय हर सान साननानै माबा मोनसे साननानै दिहुनो खस्थ' खालामनानै मालायफोरासो माने हाजार पिस दिहुननानै लाबफोरा बिसोरसो मोनजोबखायो बिराद दुखु मोनो आरो बेखौ नुबालाय जाखायो उफाय गैला मा खालामबावनो नोंथांमोननि ब्रेन्डखौहाय डुप्लिकेट दिहुनग्राफोरनिखौहाय नोंथाङा मा बुंनो हास्थायो मा बुङो माने बेखौ बुंनानैथ' जेबो लाब गैया जेबो आयेनबो गैया बिदि मा खालामबावनो कास्टमार सापर्ट खालामबानो जायो जोंखौ कास्टमारनि अननाय सापर्ट मोनबानो जों हेपि आरो बेनि थाखाय सापर्ट खालामोबा माने जोंनि उइभिंआनो माने उनावहाय माने खस्थ' जागोन आरो ना सालायनांगौ बे समाव मार्केटआ माबायदि दाथ' अफ सिजना दाल सिजन दा आगस्तनिफ्राय दुर्गा फुजानि सिजना नांखागोन दा बेनि थाखाय जों प्रिपेरेसनाव दङ बिबार लफाय बयबो माने गोदान डिजाइन गोदान कालारफोरनि थाखाय तो ओंखायनो डाइरेक्ट दखानाव फैनानै लाबोबा कास्टमारनि थाखाय बांसिन मोजां जागोन आरोखि ना नोंथांनि दखानाव मा ब्रेन्डनि सि मोनगोन दा FNFआथ' न' खाथियावनो थाबाय नालाय ओंखायनो बेयाव बिबार आरो लफाय एभेलेबल थागोन आंनि दखानाव बिबारबो थागोन लफायबो मोनगोन दा माइदि बिदन गासिबो थागोन आरोखि लकेल दख'नाफोरबो लकेल दानायफोरा आर'नाइ गामसा गासिबो थागोन आरो बेनो आरोखि फुजानि थाखाय जों प्रिपेरेसनाव दङ गोदान डिजाइननि थाखाय तो ओंखायनो अनलाइनाव आं बारा माने स्वाप खालामा ना नेक्स्ट दखानावनो फैदो बयबो